Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो प्लिज। आं दा मैगं खाहैनोसै। बेनो मैगङा बेनो। आं गायनायमोन ना बे मैगङा फिथाइ थायबाय, मोनजाबाय। दा खाहैनोसै। खादा लाखाबाय नै आङो। खाहैनांसिगौल'। बिदिबा थांबाय थानोसै। सबाय बिमा। आं सिगांनि भिडिअआव खोन्थाखादोंमोन ना आं मैगं गायदों होननानै, बेनो आरो फिथाइ थायबाय, मोनजाबाय। बायनोबो गबाय, फैसाबो थाङासै। मा होनो न'आव गायनाय मैगङा मोजां आरो, मानो होनबा बाजाराव बायनाय मैगङा इमान मुलि होनाय, मुलिजोंनो गासिबो बानायजोबो। न'आव थाबा माबा मुलि जेबो होआना, न'नि मैगं थाबा मोजां जायो आरो, मानो होनबा गोसोबायदि जानोबो हाबाय। बायनायबाथ' खनसे खननैल'सो मोनोना, ओंखायनो आं न'आव एसे गायदों आरो। सोलोंदोंसो आंबो, बिदि गायफेरामोन, एबार फार्स्ट टाइम मैगं गायबाय। गायदोंबो आरो मोनजाबायबो। खांख्रिखला, बेबो फिथाइ थायबाय, बेखौबो खानोसै आङो। मानसियानो बारा गैखायाना जोंना, एसेयानो थैयो, थाइथाम थाइब्रैबानो थैयो। नै सबाय बिमा, खांख्रिखला मैगं सायनोसै आङो दा। बारा मानसि गैखाया। मैगं सायबाय, सायखांनानै ओंखाम ओंख्रि संनांगौ नालाय, ओंखायनो मैगंखौ सायना लाग्रोखानोसै। मैगंखौ आं दा सायखांबाय। खांख्रिखला, आलु, सबाय बिमा होनानै संनोसै, जानोसै बेखौनो दिनै। फाथोबो फोदोंमोन ना न'आव जानो होननानै, बेखौनो एसे फाजा जानो खाबाय आङो। फाथो गोखा एसेल'खा, बारा बुरजा नङा, जानो होननानै फोखानायमोन। बेखौनो दिनै फाजा जानोसै, बेदर गैया दिनै, निरामिस जानोसै। फाथोआबो गोखासो आरो, होमबाबो आं गोखाबाबो बिराद मोजां मोनो, गोखाखौ जानो बिराद मोजां मोनो आङो। बाराबो गैया फाथोआबो, एसेल'खा, गेसेंसो। दिनै सान्दुंआबो जि गोसा, फुंनिफ्रायनो सान्दुं दुंदों। बानलुआबो न'आव जानो आन्था फिथाइ थायो नै, बायनो गदों दासान्दि, बानलुखौबो बायनाङाखै। दासान्दि गासैखौबो न'आवनो मोनजोबनायखौनो जाबाय थानाय जादों आरो, बारा जेबो बाया।